गबदापारा गामिनि रायजो राजाखौ खावलायनो फैदों आरो बिथांमोनखौ जों मिथिहोदों जायफोरा अरुणोदय फर्मनि थाखाय ट्रेक्टर आरो पदम फुलाव भट होयो, जाय दैदेनगिरिफोरा दिनै बिजेपि आरो इउपिपिएल बिथांमोना थाखा फैसानि थाखाय जुदि ट्रेक्टर आरो पदम फुलाव जुदि भट होबायब्ला बेयाव लिरनानै दोनखादों सरकारि हायाव जाया रायजो खुंदों आरो जायनि हाया मियादि नङा बिथांमोननि हाखौ उच्छेद खालामगोन, सरकारनो होनांगौ आरो सरकारा बे हाखौ इभिकसन खालामनांगौ होननानै नटिफिकेसन दिनै बिटिसि गभर्नमेन्टनो हरखाबाय। बे बैठकआव, बे आल'सनायाव जोंहा बिटिआरनि प्रमद बर' दं आरो इउजि ब्रह्म दं, लोगोसे आसामनि मिनिस्टार दं। बिथांमोना स्पस्त लिरखाबाय जायफोरनि हाया मियादि नङा बिथांमोननि हाखौ उच्छेद खालामनांगौ, होखारनांगौ आरो बिनि ओंथियानो जाहैबाय सरकारनि हाखौ सरकारनो होफिननांगौ। अब्ला दिनै जायफोरा ट्रेक्टर आरो पदम फुलाव फैसानि थाखाय अरुणोदयनि थाखाय भट होयो बिथांमोना उच्छेद खालामजागोन, बिथांमोननि हाया सरकारनियाव थागोन। बेखौ गोसोआव लाखि। आं बुंनाय नङा, बे प्रमद बर' बिथाङा बुंनाय लिरनाय आसाम सरकारनि मोनसे नटिफिकेसन। आरो जुदि गोदोनि बायदिनो मावना जानो थाखाय जेरै हा दङ, दुब्लि दङ, सरकारि हाब्लाबो मियादि नङाब्लाबो बिजिआरबाबो पिजिआरब्लाबो खासलेण्डबाबो एक्सनाब्लाबो गोदोनिफ्राय जों मावबोनाय हायावनो जुदि मावबाय थानानै जानो गोसोब्ला नांगोलनि सावगारियाव भट हो होनना आं बिथांमोनखौ बुंदों। जुदि नांगोलनि सावगारियाव भट होआलासिनो थाखानि थाखाय पदमफुल आरो ट्रेक्टराव भट होयो, गाबनांगोन, जिसिबिजों न' हुख्रेमजानाय मोनगोन, हाफोरखौ दिनै समान खालामनाय नुगोन, सोरनिबा गिर्जा न', सोरनिबा मन्दिर, सोरनिबा मस्जिद सेफाय जागोन, गाबगोन, मोदै गानांगोन, बेनि अनगा जेबो गैया होननानै रायजोखौ बुंनो फैदों। बेनिखायनो हाबोदान जुदि बासायनोब्ला दिनै नांगोलनि सावगारियाव भट होनानै हाग्रामा महिलारियासो दिनै बे हाखौ बासायनो हागोन, बिनि अनगा आरो जेबो राहा गैया।